BPFनि अबस्थाया जोबोद गाज्रि दा बेखौ BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा मेल दावथिङावल' बुंसोबायदों जे BPFआनो सरखार दागोन 100% BPFआनो सरखार दागोन होननानै बुंदों बे बुंनायनि बबाहाय मा जुक्ति दङ नोङो गामियाव थां सहराव थां रायजो राजाफोरजों रायज्लाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि मानसिफोरजों रायज्लाय BPFनि खोथाथ' फैया आरो BPFखौ BTC बासिया नों मुस्लिमखौनो बुं बर'खौनो बुं बाङालिखौनो बुं असमियाखौनो बुं राजबंसिखौनो बुं गुरखाखौनो बुं आदिबासिखौनो बुं गार' राभाफोरखौनो बुं BPFखौ अलरेडि बिदाय होनायाव फैखाबाय जोबोद मोजां आं फुंनिफ्रायनो जोंनि मानाव गेदेर BTCनि चिफ प्रमद बर' बिथांजों गिदिंफादों गरेस्वर समस्तिनि सिङाव प्रथमाव गरेस्वर कलेजखौ मोजाङै लुफुंनायनि हाबाफारि लानानै बाहाय थांनाय जादों आरो बाहाय इतिमध्ये एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय BTCनिफ्राय नैबे बोसोरनैनि गेजेराव 3 कौटिसोनि इनफ्रास्ट्राक्चार क्रियेट खालामनाय जादों बावैनो गल्डेन जुबली जागोन बेखौ बोरै लुफुंनो आरो बेनि थाखाय आरो साबसिन इनफ्रास्ट्राक्चार मा नांगौ बेखौ लुफुंनायनि बाथ्रा सावरायनाय जादों बेनि उनावहाय मोनसे रुंसारि सुजित नार्जारी मेम'रियेल अडिट'रियाम बेखेवनाय जादों सुजित नार्जारी मेम'रियेल अडिट'रियामखौ 40टा समस्तियाव गंसे हिसाबै 40टा बानायगासिनो दङ फ्रायानो जाफुंजोबबाय जोबोद मोजां सिद्धान्त बियो खारन जोंनि जायगायाव मिटिं दावथिं खालामनो थाखाय न' गैया आरो बे अडिट'रियामखौ खालामनायनि उनावहाय प्रत्येक जाथि गस्ति जिखुनु मिटिं दावथिं जानांगौब्ला दा मोजां मोनसे सुबिदा फैबाय बेनि उनावहाय स्कुल मोनसे बानायनाय बेखौबो बेखेवहैबाय मोनसे गिदिरथार दालां 2 कौटिसोनि मोजां गामिनि जोबोद प्रयोजन दालां बेखौबो दिनै बेखेवबाय आरो फैयै जोबथारनाय नैबेवहाय मोनसे जि हाबाफारि बे जाहैबाय हज भवन बानायनाय जोंनि BTCआव नेक्स्ट टु बर' पपुलेशन वाइज माइनरिटि मानसि बिथांमोन दङ आरो बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो हजआव थाङो हिसाबै बेहाय हज भवन गोदोनिफ्रायनो लुबैबाय थादों दा प्रमद बर' बिथांनि सरकारनि दैदेननायाव मोनबा डिस्ट्रिक्टआव मोनसे हज भवन बानायनायनि सिद्धान्त फैदों जोबोद मोजां आरो बिब्दिनो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि जि आसा खालामनाय आसा आकांक्षा बिथांमोनहा जायखौ लुबैदों जि एसपिरेशन बेफोरखौ जुदि नायै मावफुंनानै होनो हायोब्ला गमामायैनो BTCआव मोजां बिदा फंबाय प्रत्येक जाथि गस्थिनि गेजेराव अनलायनाय शान्ति परिस्थितिया गमामायै फैमारगोन जौगानाय बिथिंखौ नोंथाङा गोख्रै मिथिगौ दानि जौगानाय आरो जितु गोदोनि जौगानाय माबोरै जौगाखो आगोलनि सरकाराबो जोंनि दिननि सरकाराबो गोबांथार मावबोदों खारना जाहैबाय गोदो जों जेब्ला BTC दाजेनबाय आरो सरकार हिसाबै जों खामानि मावजेनबाय बे समावहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार होननाय जेबो गैयामोन जोङो शून्यनिफ्राय आरम्भ खालामनांदोंमोन आरो बै समावहाय बाजेट जि इउनियननि फैसा फैयो बेबो जोबोद एसेल'थारमोन बेनिखायनो खामानिफ्रा लासै जादों दा फैयै खामानि मावनोबो रोंबाय जोंनि प्रयोजन बुस्थुफोरखौबो जों साबसिनै मिथिबाय आरो प्रमद बर' बिथाङा राजनैतिक क्षमतायाव फैनायनि उनावहाय जोंनि जायगायाव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि समस्याफोरखौ बिथाङा मोजाङै नायदों बिथांमोननि लुबैनाय मा नांगौ बिसोरनि भाषा संस्कृति साहित्य मोसानाय दामनाय देनाय गेलेनाय बिथिङाव माबोरैहाय जौगाहोनो हायो शिक्षायाव बोरै जौगाहोनो हायो आरो मोनफ्रोमबो जायगायाव जेन' दालां गैयै होननाय थाया लामा गैयै होननाय थाया इरिगेसन गैयै होननाय थाया बेफोरखौ नायनानै मोनसे परिकल्पना लानानै बिथाङा बिथांखि लायै खामानि मावदों पार्थक्यनि बाहाय दङ जे आगोलनि सरकारनि दिनाव जोङो मोनसे मोजां प्लेनिं परिकल्पना लानानै खामानि मावाखै जे बबे खामानिखौ मावगोन माबोरैहाय सुरु खालामगोन आरो माब्ला फोजोबगोन बिनि परिकल्पना गैयामोन खिन्थु दा प्रमद बर'आ बेखौ एसे आलादायै मावनायखौ जों नुनो मोनदों जेरैहाय मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव मोनसे स्टेडियाम बानायनायनि बिथाङा बिथांखि लादों आरो बे स्टेडियामखौ जोंनि BLTनि सासे बयनिख्रुइबो सिगां चेयारमेन जानाय आरो सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि सिलागां बसुमतारीनि नामाव बिथाङा दोनदों दा बे हिसाबै संग्रामि नेताफोरखौबो बिथाङा बावलांनो नागिराखै गोसोखांनो हानायनि पार्मानेन्ट माने बेखौ मोनसे सिन गालांदों
लोगोसे अबेबा जायगायाव अनफ्लंनाय बा अबेबा जायगायावल' मावफ्लंनाय खालायाब्लानो 40टा समस्थियाव मोनसे मोनसे मावनानै होनायनि बिथांखि लादों पार्थक्यआ बेफोर नैबे समाव बेखौ सोरबा पार्टिकुलार बेक्तिखौ दाय होनानै फोजोबनो हाया परिस्थितियानो बेनो फैदोंमोन जे जिहेतु 40 बोसोर आन्दलन जाबोदों आरो बे आन्दलना गणतान्त्रिक लामायावल' थाबथायाखै बियो अस्त्रधारिफोरनि आखायाव थांदों आरो अस्त्रधारिफोरनि आखायाव जेब्ला संग्रामा थांबाय माबाया आन्दलना थांबाय अब्ला बेवहाय बहुत धरननि घात प्रतिघात फैयो आरो बे घात प्रतिघातआव मोनफ्रोमबो जाति गस्थि जायफ्रा बिटिसि आव बखबाक खालामनाय बिथांमोनहाबो खस्थ' मोननांगौ जादों भुगिनांदों दा बेनिफ्राय जेब्ला बिटिसि जाबाय अब्लासिम बे भुगिनांनानै दुखु मोनलायनाय गाज्रि मोनलायनाया जोबाखैमोन दा बेनिखायनो बिटिसि जाखांनायनि उनावबो गोलाव बोसोर बेफोरो सोलिबाय थादों आरो बे समाव जायफ्रा बिटिसिखौ सालायदों बिथांमोननि सायाव दखाराव होनो नागिरो नाथाय बे दखारावखौ होब्लानो बे परिस्थितिया हारसिङै सान्थि जानाय नङामोन बयबो सेस्था खालामदों सान्थि प्रतिष्ठा खालामनो आरो दानि दैदेनगिरि बिथांमोनहा जिहेतु साबसिन सुबिदा मोनफैबाय बे हिसाबै बिथांमोनहा साबसिन खामानि मावदों आं बयखौबो दानि नेताफोरखौ धन्यबाद होयो बिथांमोनहा मोनफ्रोमबो जाति गस्थि भाखा भाखि धर्मालम्बी बिथांमोनखौ ज' लाथारनानै खामानि मावनो सेस्था खालामदों बे नङा बिपिएफनि अबस्थाया जोबोद गाज्रि दा बेखौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा मेल दावथिङावल' बुंसोबायदों जे बिपिएफआनो सरखार दागोन 100% बिपिएफआनो सरखार दागोन होननानै बुंदों बे बुंनायनि बबाहाय मा जुक्ति दङ नोङो गामियाव थां सहराव थां रायजो राजाफोरजों रायज्लाय मोनफ्रोमबो जाति गस्थिनि मानसिफोरजों रायज्लाय बिपिएफनि खोथाथ' फैया आरो बिपिएफखौ बिटिसि बासियानो मुस्लिमखौनो बुं बर'खौनो बुं बाङालिखौनो बुं असमियाखौनो बुं राजबंसिखौनो बुं गुरखाखौनो बुं आदिबासिखौनो बुं गार' राभा बयखौबो बुं बिपिएफखौ अलरेडि बिदाय होनायाव फैखाबाय आरो इउपिपिएलआ जिहेतु दा सरखार दानानै 4 बोसोरनि गेजेराव गासिबखौबोथ' बहा मावजोबनो हानो खिन्थु बिथांमोननि जि हाबा मावनायनि जि आदब जि खायदा बेखौ बयबो मोजां मोनदों आरो बे हिसाबै फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलखौनो आरोबाव सरखार गठन खालामहोनानै साबसिनै खामानि मावनायनि थाखाय बयबो थिरांथा लादों।